भारत सरकार आसाम सरकारनि जि मोनसे इनिशिएटिभ बे इनिशिएटिभखौ लानायखौ नुनानै दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बिसेसकै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि दिनै रिपाब्लिक डेनि सानावहाय जि जोंनि बे बिटिआरनि सिमाखौ बासनै दैसानिफ्राय आखुबार सानजाहा सेमुलुगुरि गहपुरसिम बारायनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा डिक्लेरेसन होदों। बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि बिटिआर हालामनि बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जि गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलखौ जोंनि गोबां बर' रायजो राजाफ्रा थालांदोंमोन बेखौ जे बिटिआरआव सोसनना लानो मोननायखौ आरो लानो मोनगोनखौ मिथिनानै दिनै बयबो गोजोनग्लायनायखौ फोरमायदों आरो बेबायदि मोनसे मोजां इनिशिएटिभनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मानिसिम गोजोनग्लायनायखौ फोरमायहरदों। दिनै बे जोंनि इउपिपिएल हान्जानि अफिसनि सिङाव दिनै उदालगुरि जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटियाबो दिनै बेखौनो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे बाखि जिखिनि बे बिटिआर एकर्डआव मोनफा मोनफा क्लज बिथाङा इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बेलायाव जि इनिशिएटिभ लादों आरो जि बाखि दंबावो बे बाखि थानाय क्लजफोरखौबो जाहाथे जों आखरै आखरै बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन बेखौ मिजिं थिदों आरो गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार मदि आरो लोगोसे हम मिनिस्टार बिथांमोन साफ्रोमखौबो जोंनि बे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायहरदों जे जाहाथे जेन बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजायो आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलाव गोजोन सान्थिया फैयो आरो जौगाथाय फैयो गुबुन गुबुन जाथि जनजातिफोरनि गेजेराव जाहाथे जेन बयबो गोरोबनानै बे ओनसोलखौ जौगाखांहोनो हायो बे बेलायावहाय जाहाथे जों दानि बर्तमान सरकारा इनिशिएटिभखौ लागोन बेखौनो जों सरकारनिसिम मोननैबो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। बे मोनसे राजनितिक भाबे अपोजिशन दैदेनगिरि बिथांमोना बुंदों आरो जों बे बेलायावहाय बेखौनो बुंनो सानो बिथांमोना जिहेतु मोनसे बिटिआर एकर्डखौनो फोथायाखै दिनैबो गोबां मानसिफोर दङ बिटिआर एकर्डखौ फोथायै मानसि गोबां दङ नाथाय जों बेखौसो बुंगोन जोंनि बे बिटिआर सरकारनिफ्राय जानानै आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जानानै जेब्लासिम बे बिटिआर एकर्डआ मावफुङा जोंनि इउपिपिएल हान्जा एबा दिनैनि बे बिटिआर सरकाराबो भारत सरकारजों आरो लोगोसे आसाम सरकारजों थाफानानै बेखौ मावफुंनायनि बेलायाव मोनफा मोनफा नाजालांबाय थादों आरो दिनै बिथांमोना जायखिजाया बाथ्राखौनो बुङा मानो दिनै रायजोनि सिगाङाव बे इउपिपिएल सरकारा जे दिनै बे सिमाखौ बारायनानै दिन्थिनो हाबाय बेनो रायजो राजानि देरहानाय आरो सारा बर' रायजो राजानि बे देरहानाय। अब्ला दिनै अपोजिशन हान्जाया जेसेंखि बुङा मानो बेखौ रायजोफ्रा आरो बुजिनो आरो बाखि गैलिया। बिथांमोना नंखाय होननानै बुंदोंमोन बे बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ रायजोफ्रा गनायनाय नङा आरो दिनै बे नंखाय होननानै बुंदोंमोन बिटिआर एकर्डआ मिसा होननानै बुंदोंमोन आरो बे बिटिआर एकर्डजों जेबो जाया होननानै बुंदोंमोन सिमायाबो बारायनाय नङा होननानै बुंदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा दिनै मेगनजों नुदों मोगथाङाव दिनै नुदों सानफा एफा सिमाफ्रा बारायलांबाय थागोन आरो जेसेबां बाखि बे ओनसोलाव दंबावो सोनो गोनां बे गासैखौबो सोजोबनायनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दं।